दिनै 24 जुलाइ खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव बिटिआरनि जौगाथायनि थाखाय मिरु सोरखारा मैयानि बाजेटआव फोसावना होदों। मैयानि बे बाजेटआव बिटिआरनि जौगाथायनि थाखाय स्पेशल पेकेजखौ बांसिन खालामनानै होदों। थांनाय बोसोरनि बाजेटआव बिटिआरनि जौगाथायनि थाखाय गासै 100 कोटी रांनि स्पेशल पेकेजखौ हरदोंमोन, नाथाय देग्लायनि बाजेटआव एबा मैयानि बाजेटआव बे स्पेशल पेकेजखौ बारायनानै 174.66 कोटी रां बिटिआरनो हरनो फोसावदों। नैथियाव गावसोरनि सिमायाव ना हमनायखाय सागु भारतारि ना हमग्राफोरखौ हमदों श्रीलंकाया। खौरां बिजोंनि रिपर्टनि बायदिब्ला श्रीलंकानि दै सान्थ्रि हानजाया मंगलबार सानखालि सागु भारतारि ना हमग्राफोरखौ खादों आरो बिसोरनि नावखौबो जब्द खालामदों। बेजों लोगोसे देग्लायनि बोसोराव बेफोरबायदि जाथायाव श्रीलंकाजों हमजानाय भारतारि गासै सा 261 जायो। बै सागु ना हमग्रा भारतारिफोरखौ साहा जाफना पेनिनसुलानि डेल्फ द्वीपआव ना हमबाय थानायावनो हमनाय जादों आरो बिसोरो ना हमनायाव बाहायग्रा गंनै नावखौबो जब्द खालामदों होननानै मिथिहोयो दै सान्थ्रि हानजाया। मोन्नैबो हादोरनि ना हमग्राफोरखौ मिथिस्लाबाजासे गुबुन सिमायाव हाबफैनानै ना हमनायनि जाहोनावनो ना हमग्राफोरखौ खानाय जायो। थामथियाव 20 लाख रांनि हेर'इन जब्द खालामनो हादों पुलिसआ। नसुंसेनि रायजो त्रिपुरायाव बे हेर'इनखौ हमनो हादों। सेपाहि जिल्ला मेलागरनि पुलिसआ आन्दो सुलुंनि बिथायाव सिग्रोमनानै हेर'इनजों लोगोसे 7 हिनजावफोरखौबो हमनो हादों। मेलागर थानानि पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला मेलागर थानानि साखाथियाव सन्देह गोनां थासारियाव गिदिंबाय थानाय समाव आइजोफोरखौ हमनाय जादों आरो बै आइजोफोरनाव नागिरनाय समावनो मोन 36 हेर'इन बुंजासे साबोननि बाक्सु मोननाय जादों। बे साबोननि बाक्सुनिफ्राय फ्राय 400 ग्राम ब्राउन सुगार हेर'इन जब्द खालामनाय जादों। बै 7 आइजोफोरखौ ड्राग्स फालांगि खालामनायनि दायाव खानाय जायो। जब्द खालामनाय हेर'इननि बेसेना 20 लाख रांनिबो बांसिन जानो हागौमोन होननानै मिथिनो मोनो। हमजानाय आइजोफोरनि बेरेखायै मेलागर पुलिस थानायाव एनडीपीएस आयेननि सिङाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जायो आरो नायबिजिरनायखौबो जागायो पुलिस। ब्रैथियाव गावारि एयारलाइन्स बिरखंनि जाब्रबथाय सा 18 नि जिउ खहा। दिनै फुङाव नेपालनि राजथावनि काठमान्डुनि त्रिभुवन गेजेर हायुङारि बिरखं गाथोननिफ्राय बिरबाय थानाय समाव सा 19 सुबुंफोरजों लोगोसे गंसे गावारि एयारलाइन्सनि बिरखंआव जाब्रबथायाव गोग्लैयो। बे बिरखं जाब्रबथायाव गासै सा 18 सुबुंफोरा थैनो गोनां जायो। खौरां बिजोंनि रिपर्टनि बायदिब्ला बे बिरखंआ पखरा फारसे थांगासिनो दंमोन आरो बे बिरखंनि जाब्रबथाया दिनै फुंनि 11 रिंगासोआव जायो। बे जाब्रबथायनि उनाव बिरखं गाथोननि सासे रैखाथि मावख'गिरिया मिथिहोयो दि बिरखंनि पाइलटखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादों होनना। बिथाङा आरोबाव मिथिहोयो दि बिरखंआव थानाय अरखौ खोमोरनो हाबाय होननानै। पुलिस आरो अर खोमोरग्रा हान्जानि मावथिफोरा जाब्रबथाय जानाय जायगायाव रैखाथि हाबाफारि सोलिहोगासिनो दं। बाथियाव दुखुनांथाव जाथाय गावनि असे बिसिखौ पेट्रल लुनानै सावदों। बे दुखुनांथाव जाथाया माजुलिनि लहित खाबलुनि सिङाव थानाय गरमुर नोगोरनि मोनसे गामियाव जादों। जादब दास मुंनि सासे हौवाया जौ फेनानै मंगलबार सानखालि फुङाव गावनि बिसि कन्मय उर्फे अनिता दासखौ पेट्रल लुना सावनानै होयो। मिथिनो मोननाय बादिब्ला सिगाङावबो जादब दासआ गावनि बिसि अनिता दासखौ नासयनानै आखाइ सिफायना होदोंमोन। गोब्राबै खामजानाय अनिता दासखौ गरमुर पीताम्बर देव गस्वामी जिल्ला देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, नाथाय साबसिन फाहामथायनि थाखाय जरहाट मेडिकेल कलेज देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। गामिनि सुबुंफोरा अनिता दासनि देहानिफ्राय अरखौ खोमोरनो हादोंब्लाबो गोब्राबै जोखोम जायो अनिता दासआ। गरमुर पुलिसआ अनिता दासनि फिसाय जादब दासखौ खानो हायो। दथियाव 23 आगस्तआव भारतआ हायुङारि अख्रांमा सान हिसाबै फालिनो नागिरदों। 23 आगस्तआव 2023 मायथाइयाव भारतनि चन्द्रयान 3 आ अखाफोरनि खोला खुन्थियानि खाथियाव ओंखारहैदोंमोन। दायो इसर'नि गाहाया टुइटाराव मोनसे भिडिअ फोसावनानै बे सानखौ हायुङारि अख्रांमा सान महरै फोसावना होदों। इसर'नि गाहाय डी.एस. सोमनाथआ हादोर नाङैनो सुबुंफोरखौ बे फालिथायाव बाहागो लानो खावलायदों। इसर'नि गाहाया बुंबावो दि बे सानाव गासै हादोरावनो इसर'आ हाबाफारि खुंनो आखायाव लादों। स्निथियाव नसुंसेनि रायजो मणिपुराव गोबां आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हादों। नसुंसेनि रायजो मणिपुराव रैखाथि हान्जाया आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै सिग्रोमबाय थादों। रायजोनि हाजोआरि जिल्लाफोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव आरो गोजान गोजान जायगाफोराव रैखाथि हान्जाफोरा बेफोरबायदि आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै सिग्रोमनायनि गेजेरजों गोबां बिबांनि हाथियारफोरखौ जब्द खालामनो हायो। रैखाथि हान्जाफोरा थौबाल जिल्लानि सेट लैरं फिथिरानिफ्राय गंसे मेगजिनजों लोगोसे गंसे एसएमजी कार्बाइन, गंसे मेगाजिनजों लोगोसे गंसे 9mm पिस्तल, गंसे मेगजिनजों लोगोसे .3 2 पिस्तल, गंसे 12 बरनि बोल्ट एक्शन शटगन, 4 SE 36 हेन्ड ग्रेनेड, गंथाम मार्क 3 A2 ग्रेनेड, गंनै टिउब लान्सिं, गंब्रै
डिटनेटर, मोन 47 गोथां गुलि आरो मोनसे बावफें रेडिअ' सेट जब्द खालामनो हादों। 8थियाव फिन आरोबाव सान्थिनि नोगोर क'क्राझाराव फबनानै दोननाय सिलाइ बोखांनो हादों पुलिसआ। बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसआ आयेन बेरेखा हाथियारफोरखौ जाफुंसारै जब्द खालामनो हाबोगासिनो। मंगलबारनि मोनायावबो क'क्राझारनिफ्राय हा सिङाव फबनानै दोननाय गंसे आखाइजों बानायनाय राइफलफोर बोखांनो हादों। उफ्रा पुलिस बिथोनगिरिनि गाहाय इन्टेलिजेन्स आरो रौनिया हान्जानि खौरां बिथायाव हाथियारफोरखौ बोखांनाय जादों। बे समावनो पुलिस बिथोनगिरि गाहाय सिपि सिंआ बोखांनो हानाय हाथियारफोरनि सावगारिजों लोगोसे एक्सएफनि गेजेरजों फोसावना होदों। बिथाङा बेखौबो मिथिहोबावो दि रायजोनाङै आसाम पुलिसआ उदखारिफोरनि गोसोम सानफोरनि थाग्रा खुलिफोरखौ बोखांनो थाखाय अपारेशन खालामबाय थागोन। बबेखानि क'क्राझार पुलिसआ बे हाथियारफोरखौ बोखांनायनि सोमोन्दै जेबो गुवारै मिथिहोआखै। 9थियाव मरिगाव पुलिसआ जाफुंसारै 1,70 लाख रांनि ड्राग्सजों लोगोसे सानै ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। मरिगाव पुलिसआ ड्राग्स फालांगिरि आमजाद आली आरो आब्दुल हासेनखौ हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला 850 ग्रामनि ड्राग्सखौ आब्दुल हासेननि न'निफ्राय बोखांनो हादों। 850 ग्रामनि ड्राग्सनि बाजार बेसेना खमैबो 1,70 लाख रां जागोन होननानैबो मिथिहोयो। बे ड्राग्सखौ आब्दुल हासेन आरो आमजाद आली मोना डिमापुरनिफ्राय लाहौर फार्मसिम लांबाय थादोंमोन होननानैबो मिथिनो मोन्दोंमोन। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।